आं बिसिना बबाय थानायावनो आथिङाव हमनानै बरन लांदों आरो ओमफ्राय आं आखाइयाव हमनानै हाब्रु हमनानै बोबोफिननो मोनदों आरो ओमफ्राय नुवासैबो मानसिखौबो आखाइखौल' नुहुरदों। मोनसे गिख्रंथाव निउस आपडेट आरोना थारमाने साखन्द्रा हाबदोंमोन आरो दै साखन्द्रा हाबदोंमोन जाहैबाय दा माने जेथिं मिथिं साखन्द्रानि एसे दावराव जागासिनो दं आरोना सम सम जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैबाय थायो साखन्द्रानि खोथाया खिन्थु बेवहाय मोनसे जोंहा सांग्रांथि लानांगौ आरोना साखन्द्रानि मुङै जानला मोनला फेक नङैखौबो माने साखन्द्रा साननानै जानला मोनला खालामोबा बेवहाय जोंहा उल्था दाय जायो आरोना सिगांफोराव जोंहा बेफोरबायदिनो जाबोदों आरो दै बेनिखायनो जों एसे साननानै नायनांगोन सन्देह गोनां अबाफोर हमना मोनोब्ला मोजाङै सोंनाय फिननाय लानानै नायबिजिरनानै जों बेखौ बेबस्था लानांगोन आरोना मानोना सिगांफोराव जोंहा कार्बि आलंआव जिहेतु साखन्द्रानि मुङै दावराव दावसि जानानै सानै हारसा सेंग्राखौ बुथारदोंमोन ना थ' बेनि जेल जानाया दासिमबो गवाखै जोङो खोनानो मोन्दों बर' सुबुं सासे दं होननानै कार्बि आलंनि थ' बिदि आरोना बेनिखायनो जों साननानै नायनांगोन मोजाङै नै लोगोफोर न' सिंनिफ्राय साफायनाय जादों नैबेजोंनो माने जावदोंमोन जाहैदों आरोना हरै बाहेरनिफ्राय जावबोनानै माने नैबेजों गथ'खौ हानदोंमोन आरोना सिंजों बायदि नुयो जेनेबा नै बेजों नै एसे गुवारानो जावफ्लंखाबायमोन माथो न'आव दङरा सारलालै माने माबायाबोलै खामसालियाबो माबा जाबायना फिसा जाबायना खामसालियाबो उसुं जावफैनानै बियो गथ'खौ बरनबाय बे गथ'आ गाबबाय नालाय आइदे होननानै बिमा मा जाखो होननानै नाहरबा माने गथ'खौ बरनलांनायखौ नुबाय ओमफ्राय मा जाखो होनना हमलायलायना सेलायलायनाय नुबाय आरो आखाइया ग्लस गाननाय गोजा गोसोम सिनाय मोनाखै मानसिखौ मिथिया थ' लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नुबाय आं बे भिडिअखौ फुरा होनो हानाय नङा दै मानोना बेनि मेन अनारा जोंहा बी बसुमतारीसो नोंथांमोना नायनोब्ला बेनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ मोनसे लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला एसे शेयार खालामदो आरोना फिसा चेनेल होननानै जोगारनानै दोननो नाङा आरोना रावबो